लोगोफोर जय हिन्द। लोगोफोर आङो दिनै सकियाव दंफैयो। बेनिफ्राय लोगोफोर बे अन्थाइखौ नोंसोर नायग्रोनानै ला। केमेरा जुम खालामनो हो। बे गिदिर, बे गिदिर, बे फिसा, बे फिसा, बे फिसा। माने बेयाव बेसेबा रोखोमनि अन्थाइ लोगो नांनानै मोनसे गिदिर अन्थाइ जादों। लोगोफोर बेसेबा बुरजा अन्थाइ लोगो नांनानै बेयो मोनसे गिदिर अन्थाइ जादों। लोगोफोर बेनिफ्राय मोनसे कुइसना बेनो, अन्थाइया बोरै जायो? आं बेखौ खोन्थाथ'ला। बेयाव खोन्थानो हानाय गोबां दङ। अन्थाइया माबायदि जायो बेखौ आं बुंथ'ला। दा आं बेखौ लानानै भिडिअ बानायगोन। लोगोफोर जोबजासिम खोनासंलांबाय था। लोगोफोर आङो दा सकियाव दंफैयो। बेनिफ्राय फंबाय बिनानावमोननि थाखाय गोबां माने लाइफनि बागै बुजायनो भिडिअ बानायनो सानो फंबायमोन। बेनिफ्राय गोबां मानसियानो बुङो, बुजायब्लाबो बुङो नों मा गोरों, खेला फोरोंबाबो बुङो नों मा गोरों, सोरनोबा फैसा डनेसन गोरिबनो होबाबो बुङो अभार स्मार्ट देखायदो। बर' हारियाव माने मोनफ्रोमबो बिथिंथिंबो थारमाने हिंसा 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 फैखाथारो माने बर' हारियाव। थेवब्लाबो जोङो बैसोरनि कमेन्टखौ नायनानै जोङो फावसायनानै थानाय नङा लोगोफोर। दा लोगोफोर सकियाव ओरैबायदि आनसिजेनावनो फंबाय बिनानाव मोना फैनानै जुमाय लोंफैनाय जादों। जोबोद दुखुनांथाव। बेनिफ्राय मा जादों, दाखालि बावै गंसे बाइकआव साथाम सेंग्राफोर, बियार बथल, सिगारेटआ सासेनियाव गंनैखौ खेबसेनो बोजाबखायो माने। बेनिफ्राय गेजेरनिया सिगारेट गंनै आरो बियार बथल। बेनिफ्राय उननि सासेया माने थैखानानै दङ ओरै बाथाबखाना। सेकेन्डआबो अबस्था गैखाया, ओरैखा सिगारेट गंनैखा, सलायग्राया अबस्था गैखाया। साथाम माने जिबनखौ उननि सानैया सालायग्रानो दान होखाना दोनदो। ओरैबायदि दुखु मोनबाय आं। भाई मा होनना बुजायनो, मा होननानै बुंनो? नोंगौ जों बुजायनो लुबैयो, नाथाय दिनैनि गथ'फोरा जोंनिफ्राय आपडेटखा। जों कलेजाव माबायदि फरायोमोन, माबायदि थाङोमोन, दिनैनि दिनाव कलेज टाइमावबो मा सुक्कि दारागावआव गरम बोथोर होननानै मोनफैखाग्रा जाबाय। अब्ला जों बै समाव माने सुक्कि दारागावआ मा जोंना फैनो हानाय जेबोआनो गैयामोन। अब्ला दिनैनि दिनाव मा गासैबो गथ'फोरनाव मेक्सिमाम बाइकार दंखाजोबो कलेजावबो। अब्ला दिनैनि गथ'फोरखौ माबायदि बुजायनो हागोन? बुजायब्लाबो मा नों मा गोरों बेफोरबायदि फैखायो। उपाय गैया जानानै दं आरो। लोगोफोर दा आं बेखौ जेबो बुंथ'ला फंबायमोन। एसे खाबधान जा। सुक्कि दारागाव आन सिजन टाइमाव गरम बोथोर होनना लोंफैनायनि बागै गासैबो मानसिया मिथिखागौ। जुमाय लोङोब्ला, ड्राग्स जायोब्ला फाग्ला जायो। ड्राग्स जानानै फाग्ला जानाय मानसिखौबो जों नुखाबाय। अब्लाबो मा जोङो ड्राग्स जानो थाङो, अब्लाबो जों जुमाय लोंनो थाङो। अब्ला नोंसोरनो बुं फंबायमोन, कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर। ड्राग्स जानानै फाग्ला जानाय नुखानानैबो ड्राग्स जायो, जुमाय लोंनानै नुखानानैबो जुमाय सेरेब लोंनायखौ गारा जों मानो? कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। अब्ला लोगोफोर नायखौ नायदो। दा बे अन्थाइ गिदिर थसेया फिसा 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 अन्थाइ लोगो नांनानै मा जादों? मोनसे गिदिर अन्थाइ जादों। साननो लागा, ओरैबायदि साननो लागा। माने बै अन्थाइ लोगो नांनाय महरा गोमाजोबाखै। बेनिफ्राय गुबुन अन्थाइखौ नाय, बे थसेल', बेयाव जेबो महर गैया। बे अन्थाइयाव महर गैया, बेयावबो महर गैया, गावनि हारसिंल'। नाथाय बे अन्थाइयाव महर दोङो, बे अन्थाइयाव। दा जोङो बर' हारियाबो जोङो आं गिदिर, नै फिसा, बे गिदिर, बे फिसा बेफोरबायदि सानलायालासिनो जोङो मोनसे खामानिखौनो गासैबो जमा मावनो थाङोब्ला, थिग अन्थाइया जिबायदि लोगो जादों, बेफोरबायदि जों मोनसे खामानिखौनो बेफोरबायदि लोगो नांनानै खामानि मावनो थाङोब्ला जोंखौ सोर मा खालामनो हागोन? बे अन्थाइखौ दिनै बुफायनोब्ला बेसेबां गिदिर माबा नांगोन, हामार नांगोन। नाथाय नै अन्थाइ हारसिं थसेल' जाना दङ मोनसे फिसा, बेखौ जोङो मा हारसिं नालाय बेखौ जोङो मा बुफायनो बारा गिदिर माबा नांनाय नङा जोंनो। नाथाय बे मोनसेया गासैबो अन्थाइखौ बुथुमनानै जे अन्थाइ जादों, अब्ला जों गासैबो फिसा गिदिर सानलायालासिनो गासैबो समान नोजोरजों नायलायनानै जोङो मोनसे खामानिखौ थोंगोरै मावनो थाङोब्ला जोंखौ सोर गादबनो हागोन? नाय आसरित, नै बेथ' फिसाथार, नै मोनसेया आसरित आरो ना। इमान गिदिर गिदिरनि गेजेराव आसरित आरो नै इमान गिदिर गिदिर अन्थाइनि गेजेराव फिसा अन्थाइयाबो सन्देरफानानै दङ। नाय लोगोफोर, एसेबां गिदिर गिदिर अन्थाइनि गेजेराव फिसा अन्थाइयाबो सन्देरफानानै गावनि महरानो दङ। अब्ला नाय लोगोफोर, जों बेफोरबायदि जानांगौ ना जानाङा? बर' हारिया बे अन्थाइया
अन्थाइजों अन्थाइ लोगो नांनानै अन्थाइ थसे गिदिर जादों अब्ला जों मानसिया मानो जानो हाया जों मानसियाबो बेफोरबायदि जोङो मुगैलायालासिनो बेयो बेफोरबायदि सानलायालासिनो जों जमा जानानै रायलायनानै खौसे जानानै जोङो खौसे खामानि मावनो थांनो हागोन ना अब्लानिया जोंखौ मा बेफोरबायदि खौसे अन्थाइ बायदि जानानै थाङोब्ला जोंखौ रावबो सिफायनो हानाय नङा आरो जोंखौ रावबो गादबनो हानाय नङा दिनै जोंनिया बर' हारियाव मा सोरबा सासे इउटुब खालामनानै सोरबा मायबा मोनसे मोजां खामानि मावनो थाङोब्ला बेखौबो मा पलिटिक्स लाइनजों सोरबा थांनानै मा खालामो काउन्टार मारिनानै माने मानसिजों गाज्रि मोनजाहोनो थाङो उपाय गैया जोंफोरबायदिया बेसेबां काउन्टार मारि जानो बुंनो गोनां जानानै बाध्य जानानै फैयो नाथाय जोंबो मिथिगौ इउटुबाव नांलायलायनाङा सोरजोंबा नांलायलायबा गावखौनो गाज्रि नुयो जोंबो बेखौ मिथिगौ लोगोफोर आंनि बुंनाया माबा मोनसे गोरोन्थि जाबायबो जानो हागौ नाथाय नोंसोरनो साननानै नाय बे अन्थाइया मानि थाखाय बेफोरबायदि जमा लोगो नांनानै मानो बेफोरबायदि गासैबो लोगो नांनानै मानो बेफोरबायदि एसेबां गिदिर अन्थाइ जाखो गोबां साननो लागा आं बेखौनो सानो लोगोफोर जोंबो बेबायदि अन्थाइ बायदि जानो हानायमोनब्ला गासैबो बेसेबां मोजां जागौमोन बर' हारिया लोगोफोर नंगौ पलिटिक्सआ थायो पलिटिक्सआव नांलायलायनाय जायो थेवब्लाबो जोङो मा मोनसेल' बर' हारिया माने मोनसेल' माने सासे बिमानि फिसा बायदि बेयावनो जों मा सासे बिमानि फिसा नङि बायदि माने गावबा गाव लाबालाबनि थाखाय जोङो मा गोबां बर' हारिनि गेजेराव दावराव दावसि जायो माने आं गिदिर आं फिसा माने रावबो सिङाव थानो लुबैया नाथाय बे अन्थाइ बायदि माने गिदिरा फिसाखौबो लाफानानै फिसाया गिदिरजोंबो थाफानानै मोनसे बेफोरबायदि स्ट्रं जानो हायोब्ला अब्लानिया बे समायनासिन जागोन ना जाया ना बे अन्थाइनिसाय बे अन्थाइया दा समायनासिन नायनायावबो महरबो दङ कालाराबो आलादा आलादा नाथाय बैयाव मा मोनसेल' दङ बा बेयाव गुफुर मोनसेल' दङ बेवहाय अब्ला जों पलिटिसियाननि जोंनि पलिटिक्सनि गिदिर गोलावफोराबो बेफोरबायदि सानलायनानै फिसा गिदिर समान लाफानानै हारिखौ थोंगोर नोजोरजों नायलाङोब्ला बेसे समायना जागोन सोर जोंखौ मा बुंनो रावबो गादबनो हानाय नङा रावबो जेबो बुंनो हानाय नङा अब्लानिया जों बेफोरबायदि जानो हायोब्लाथ' जोंखौ बुंनांगोनसो बर' हारि माबायदि समायना माबायदि रायजो खुंदो जोङो बेफोरबायदि जोंखौ गुबुना बुंगोनसो नाथाय जों दा बेफोरबायदि जानो हायाखै उपाय गैया मा खालामनो लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द।